खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दा जोंनि टपिकआ जाहैबाय एलपि आरो इउपि टेटनि रिजाल्ट लोगोसेनो टिचार एपइन्टमेन्ट रानदों नेक्स्ट टपिकआ जाहैबाय बिटिआर गभर्नमेन्टआ रिजाल्ट होनो हागोन हाला लोगोसेनो बिटिसि जब रिजाल्ट डेट दा बेनि सोमोन्दै जोङो फुल डिटेल्सआव सावरायगोन गभर्नमेन्ट अफ आसाम अफिस अफ द डाइरेक्टर अफ इडुकेसन बिटिसि निफ्राय मोनसे एडभार्टाइजमेन्ट ओंखारदोंमोन बे जाहैबाय 6 मान्थ्स कन्ट्राक्चुअल बेसिसआव साइन्स आरो मैथमेटिक्सनि टिचार जबनि मोनसे एडभार्टाइजमेन्ट ओंखारदों दा बेखौ दिनै बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मानगोनां बिटिसिनि सिएम प्रमद बर' बिथाङा एपइन्टमेन्ट रानदों दा बेखौ जोङो नुनो मोननाय जादों बे एपइन्टमेन्टआ खालि कन्ट्राक्चुअल बेसिसनिमोन दा बे जाहैबाय 6 मान्थ्सनि मोनसे जबमोन जायखौ माने साइन्स आरो मैथमेटिक्सनि आपार प्राइमारि एबा हाई स्कुलनि टिचारनि जबमोन दा बेखौ एपइन्टमेन्टखौ राननायखौ जोङो नुनो मोननाय जादों बेराफारसेथिं दा बिटिसिनि एलपि इउपिनि टेट दा बैयाव 1000 एपइन्टमेन्ट रानगोन होननानै जोंनि बिटिसिनिनो मानगोनां सिएम बिथाङा फोसावनानै दोनखादोंमोन दा बेखौ गोबां केन्डिडेट्स बिथांमोना नेगासिनो दङ दा नेनानै दिनै माब्ला बेनि रिजाल्टखौ होगोन दा बेखौ गोबां केन्डिडेट्सआ गोनो गोथो जानानै एबा नेगासिनो दङ नाथायबा दिनै एलपि आरो इउपिनि टेटनि सोमोन्दै बिटिसि सोलोंथाइ बिफाननि एबा बिटिसि इडुकेसन डिपार्टमेन्टनि बिथोनगिरि बिथाङा मोनसे बाथ्राखौ क्लियारलि फोरमायना होदों दा बेखौ एपइन्टमेन्टखौ होनो गोबां बार नाजागासिनो दं नाथायबा दा बेयाव जाय बिथांमोना डिलेटखौ लादोंमोन निउसनिफ्राय दा बै बिथांमोननिखौ खायसे भेरिफाइ खालामनायाव एसे गोबाव जादों नाथाय दासिमै जुदि बिटिसिनि जा एमसिसि मडेल कड अफ कन्डाक्टआ जुदि एसे एक्सटेन्ड जायोब्ला एबा फावसायोब्ला दा बेयाव खायसे होनायनि चान्सेसा थाहैगोन नाथायबा नैबे साननैसोनि गेजेराव दा बेखौ होनो हागोना एसे गोब्राब होननानै दा बिटिसिनि इडुकेसन डिपार्टमेन्ट बिथोनगिरि बिथाङा दा बेखौनो क्लियारलि फोरमायना होदों जुदि दा निउसनि खायसे प्रब्लेम जायामोनब्ला एबा कर्टनि खायसे प्रब्लेम जायामोनब्ला दा बेखौ रिजाल्टखौ थाबैनो होनो हागौमोन दा बै निउसनि खायसे कर्टनि प्रब्लेम जानायनिफ्राय एसे लेट जादों होननानै बिटिसिनि जा इडुकेसन डिपार्टमेन्टनि बिथोनगिरि बिथाङा क्लियारलि फोरमायना होदों अब्ला जोङो दा बेखौ जोङो एनालाइज खालामोब्ला जों बुजिनो हायोदि दा बिटिसिनि एलपि इउपिनि दा रिजाल्ट दा बेयो जुदि जोंनि मडेल कड अफ कन्डाक्ट इलेक्सननि एमसिसिआ जुदि एक्सटेन्ड जायाब्ला दा बैनि रिजाल्टआ दा होनो हानाया एसे पसिबल नङा जुदि माने एक्सटेन्ड जायोब्ला पसिबल जागोन होननानै जोङो मोनसे एनालाइज खालामनो हायो एबा जोंनि गोसोआव मोनसे हमनानै लानो हायो बेनि अनगायैबो बिटिसि जबनि रिजाल्ट दा 3rd ग्रेडनि एबा 4th ग्रेडनि गोबां रिजाल्ट होनो गोनां दंबावो दा बैफोर रिजाल्टखौ मोनगोन ना मोना दा बेखौ जोङो क्लियारलि बुंनो हानाय नङा मानो होननानै बुङोब्ला बिटिसिनि जा एमसिसि इलेक्सननि जा एमसिसिआ जुदि एक्सटेन्ड जायाब्ला दा बेखौ होनायनि खायसे पसिबिलिटिया थाहैनाय नङा मानो होननानै बुङोब्ला दिनै माने गोबां भेरिफिकेसन एबा भेरिफाइ खालामनायाव गोबाव सम लायो अब्ला दिनै नैबे सर्ट टाइमाव होनो हागोन ना हाया बेखौ जोङो क्लियारलि बुंनो हानाय नंलिया अब्ला टपिकनि सायाव बेखिनिखौनो फोरमायबाय अके गोजोन्थों